बिटिआर गोरोबथानि 3थि बोसोरारि सानखौ मटरसाइकेल सालायनानै गाजा गोमजायै फालिदों। बिटिआर गोरोबथानि 3थि बोसोरारि सानखौ बिटिआरनि गंफ्रोमबो जिल्लायावनो गोजोन आरो सान्थिनि मोन्थोर लानानै मटरसाइकेल सालायनानै हानजा सुनाय हाबाफारि लादों। थिग बेबादिनो तामुलपुरावबो बरनदि आइलेन्डनिफ्राय जागायनानै बरकाटा गेलेग्रा फोथारसिम खुंथाय गोहोआव थानाय सोरखारनि मावथि आरो रायजोफोरनि मददजों मटरसाइकेल सालायनानै हानजा सुनाय हाबाफारि लानाया मोजाङै मोजां जानानै थांबाय। बे हाबाफारिखौ बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा अरूप कुमार दे बिथाङा मटरसाइकेल सालायनानै हानजा सुनायखौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे इएम बिथाङा फोरमायथियो दि बर'नि 3थि गोजोन बिटिआर गोरोबथा जानाय समनिफ्रायनो हालामाव गोजोन उदाङै हान्थिनो हानाय बाथ्राखौ फोरमायथियो। बे हाबाफारियाव बाहागो लायो 5 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बिटिआर मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी, 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पवित्र कुमार बर', 22 नं दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारी, बिटिआरनि एमसिएलए हेमन्त कुमार राभा, बिटिआरनि एमसिएलए सम्पपति देखा बिथांमोनजों लोगोसे तामुलपुरनि एडिसि आरो तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो बेंखन मावख'गिरि बिथांमोनजों लोगोसे तामुलपुरनि रायजो राजाफोरा बाहागो लायो बे बिटिआरनि 3थि गोरोबथानि मटरसाइकेल सालायनानै हानजा सुरनाय हाबाफारियाव। মানে যে 2020 27 জানুৱাৰী বিটিআৰ একৰ্ড হৈছিলে আৰু আজি আমি দিছ ইজ 3rd টাইম সেলিব্রেশন বিটিআর একৰ্ড ডে। তো আমাৰ মাননীয় চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ সিদ্ধান্তমৰ্মে আৰু নেতৃত্বত আজি আমাৰ বিটিচিত যিকেইটা জিলা আছে প্ৰত্যেকটা জিলাত সাব ডিভিজনত আমি পিচ এণ্ড হাৰমনি বাইক ৰেলী আমি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু ইতিমধ্যে চলি আছে। তো আজি এই তামোলপুৰৰ মই আহি বহুত আনন্দিত হৈছোঁ। বহু মানে সমষ্টি 5টা সমষ্টি এই তামোলপুৰৰ আণ্ডাৰত আৰু প্ৰত্যেকটা সমষ্টিৰ ৰাইজসকল মানে ৱাৰ্কাৰ বুলি নহয়, বিজেপি ইউপিপিএল বুলি কথা নহয়, মানে ৰাইজ জনসাধাৰণ ওলাই আহিছে। কাৰণ আজিৰ যিটো আমাৰ ছাবজেক্ট দিছ ইজ পিচ এণ্ড হাৰমনি ৰেলী, মানে শান্তি আৰু প্ৰগতিৰ ৰেলী আমি আজি তামোলপুৰৰ মজমজিয়াত আৰু আমি এই বৰ্ণদৈ আইলেণ্ডৰ পৰা আমি এই কি বুলি তামোলপুৰ আমি এই বাইক ৰেলী কৰিম। আৰু এইটো মেছেজ দিব বিচাৰিছোঁ যে পৰিৱৰ্তন আমি মানুহে দেখা পাইছে ইতিমধ্যে যে কি পৰিৱৰ্তন, আগৰ বিটিচি কি আছিল আৰু এতিয়াৰ বিটিআৰ কি। আগতে আপোনালোকে জানে যে মানুহে সুৰক্ষিত নাছিল, মেণ্টেলি এটা কিবা না কিবা এটা ভয়াৱহ বা আতংক সদায় আছিলে ৰাতি 10টা বজাৰ পিছত বা সন্ধিয়া 7টা বজাৰ পিছত। আজি চাওক ৰাতি 11টা হওক 12টা হওক 1টা হওক মানুহে জাতি ধৰ্ম ভাষা নিৰ্বিশেষে মানুহে মুকলি আকাশৰ তলত কিন্তু ছাৰ্ভাইভ এণ্ড ছাষ্টেইন কৰিবলৈ সক্ষম হৈছে। আজি সেই আমি বিটিআৰ একৰ্ড ডেটো আমি আমাৰ বিটিচি ছেক্ৰেটাৰিয়েটৰ ওচৰত আমি গ্ৰীণফিল্ডতো কিন্তু আমি ডাঙৰকৈ বেলেগ বছৰৰ নিচিনা আমি কৰিব পাৰিলেহেঁতেন, কিন্তু আমি এইবুলি সিদ্ধান্ত লৈছোঁ যে নহয়, বিটিচিৰ পোনে পোনে গাঁৱে মাজে সকলোৱে গম পাব লাগে যে পিচ এণ্ড হাৰমনিটো হৈছে। সেইকাৰণে আমি এই বাইক ৰেলীৰ মাধ্যমত আমি ছ'চাইটিক মেছেজটো দিব বিচাৰিছোঁ যে এই বিটিআৰ চৰকাৰে যে নতুন ফৰ্মেশ্যন বিটিচিৰ বিটিআৰ চৰকাৰ, এই বিটিআৰ চৰকাৰে যে ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিছে। আপোনাৰ চাওক ল' এণ্ড অৰ্ডাৰৰ ফালেই কওক বা ডেভেলপমেণ্টৰ ফালেই কওক, আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ হোৱাৰ পিছত কিবা এনেকুৱা অপ্ৰীতিকৰ ঘটনা কি আজি কি ঘটিছে নেকি? এনেও অপ্ৰীতিকৰ ঘটনা কিন্তু ঘটা নাই। আৰু 2 নম্বৰ, মানুহে আজি ৰংগিয়াৰ পৰা ৰাতি 11টা বজাৰ পৰা হওক, নলবাৰীৰ পৰা হওক, গুৱাহাটীৰ পৰা হওক কিন্তু কোনো ধৰণৰ চিন্তা বা আতংকিত মেটাৰটো নাই। সেইকাৰণে আমি মেছেজটো এইটো দিব বিচাৰিছোঁ যে এই যে পিচ এণ্ড হাৰমনি ৰেলীটো এইটো মানুহে চাব, মানুহে আৰু অহা দিনত আমাৰ চৰকাৰক সহযোগ কৰিব লাগে যাতে আমি এই সুৰক্ষিত ৰখাৰ লগে লগে আমি যিবিলাক ছ'চাইটিৰ সমস্যা আছে, যিবিলাক প্ৰব্লেম আছে, ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ যিবিলাক প্ৰব্লেম আছে, এই প্ৰব্লেমবিলাক যাতে আমি সলিউশ্যন বা ছল্ভ কৰিব পাৰোঁ। কাৰণ ৰাইজৰ সহযোগ নাথাকিলে আমি ছল্ভ কৰিব নোৱাৰিম। সেইকাৰণে মই মেছেজটো দিব বিচাৰোঁ, এই তামোলপুৰৰ যিমান জাতি ধৰ্ম ভাষা নিৰ্বিশেষে যিমান ৰাইজ আছে, জনসাধাৰণ আছে, সকলোৱে ওলাই আহিব লাগে, আমাৰ চৰকাৰক সহযোগ কৰিব লাগে যাতে অহা দিনত আমি ৰাইজৰ হৈ কাম কৰিব পাৰোঁ। दिनैहाय जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय गोजोनथाव बिराद माने फुर्तिनि दिन। बिटिआर एकर्डआ दिनैसो 3 बोसोर जाबाय आरो बे 3 बोसोर जानाय बिटिआर एकर्डखौ जोङो जोंनि बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव जों मोनफ्रोमबो महकुमायाव माने पिस रिलि हिसाबै रायजोनि गेजेराव जों लांनो थाखाय पिस रिलि खालामजादों।
थिग তেনেকুৱা जोंनि बे मोनफ्रोमबो महकुमायाव दिनै पिस रिलिज जादों दा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दिनै बिटिसिआव बिराद सान्थि फैबाय दा बयबो मिथिगौ आरो बे सान्थिखौ बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया लुबैखादोंमोन आरो लुबैनाय मथे बिटिआरनि बे सुक्तिनि गेजेरजों बे सान्थिया जाबाय बेनिखायनो आङो बिटिआर सुक्तियाव साखर खालामनाय मोनफ्रोमबो जोंनि बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर खालामदों आरो जाय बिटिआरनि थाखाय जाय बर' जाथिनि थाखाय गावनि इमान माने मुल्यबान जिउखौ नागारनानै जोंनो जोंनिफ्राय नागारनानै थैलांबाय मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ आङो बिराद दुखु फोरमायदों आरो बिथांनि न'खरनिसिम आंनि अननाय सिबिनाय बावहरदों आरो बिथांमोननि जे मुंख्लंफोरनि जे सिमां बे सिमाङा गासिबो बर' जाथिखौ बर' हारिखौ आवगायलांनायमोन नाथाय बिथांमोना जोंनि थाखाय हारिनि थाखाय थैलांबाय दिनै बिटिआर सुक्ति जाबाय बर'आ मोनसे आवगायलांबाय दा गासिबो बे मुंख्लंफोरनि थाखायनो बेनिखायनो बे मुंख्लंफोरा जोंनो जि दायित्व होलांबाय जों थांना थानानै बे मुंख्लंफोरनि सिमांखौ जाहोनांगोन आरो बेनिखायनो बिटिआराव जेब्ला सान्थि फैबाय आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि प्रधान प्रमद बर' सारआ जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ गोबां माने सिमां लानानै हारिनि बा गासिबो जाथिफोरनिखौ आवगायलांनाय मोनसे सिमां लानानै खामानि मावगासिनो दं बे खामानि मावनायाव जोंनि गेजेराव सान्थि मोनसे प्रतिष्ठा जानांगोन आरो बे सान्थिखौ बयबो हमथानानै लाखिनांगोन रायजो राजानि बेयाव गिदिर बिबान थागोन आरो बिबानखौ रायजो राजा लादों मानो होनबा 2 बोसोर जाबाय जोङो बिटिआर सरकाराव जनाया दिनैसिमबो बिटिआराव दिनैसिम असान्थि जानाय जोङो नुनो मोनाखै बे गासिबो रायजो राजाखौ जोङो धन्यबाद होनांगोन आरो आं बिटिआर सरकारनि सासे एम जानानै आङो आसाम सरकारनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि भारतबर्ष जोंनि नरेन्द्र मोदी प्रधानमन्त्रिखौ आं धन्यबाद होदों जे बिटिआर सुक्तिखौ खालामनायनि थाखाय धन्यबाद मोनसे बिराद गोजोनथाव बाथ्रा बिटिआर सुक्तिनि गेजेराव मोनसे दफा दंमोन बे दफाया दिनै जाफुंबाय बिटिआरनि जा सुक्तिनि गेजेराव जिखिनि सिमा दंमोन बिनि बाहेर जोंना बर'फोर बिराद दंमोन जेनेबा सनितपुर माने मा होनो बिश्वनाथ आरो गहपुर दा बे गासिबो बर'आनो बे आसामनि गासिबो बर'फ्रानो जोंनि बे बर' मुभमेन्टआव माने नांथाबदोंमोन आरो नांथाबनायनि गेजेराव बिथांमोनाबो मोनसे सिमां दंमोन बर' हारियाव थानानै बर' हारिजोंनो ज' थांनानै आन्दलन खालामनानै जों आवगायलांनायनि आरो बे उपेन्डानिनो मोनसे बड'फानि मोनसे सिमांमोन आरो आं बड'फानि मोनसे सिमाङा 1 स्टेप जाफुंदों बादि आं सानदों बड'फानि मोनसे सिमांमोन मोनसे बे बुहुमनि गासिबो बर'फोरखौ जयै लानानै आवगायलांनाय मोनसे सिमां लानानै बड'फाया बर' जाथिखौ सेन्टिमेन्ट लानानै दिनै आन्दलन खालामदोंमोन आरो बड'फानि थाखायनो दिनैहाय जोङो बिटिसि प्रथम बिएससि बिटिसि दा बिटिआर मोनबाय गासिबो बड'फानि थाखायनो आरो बड'फानि सिमाङा बेनोमोन गासिबो बुहुमनि बर'फोर ज' लानानै बर' जाथिखौ बुहुमाव सिनायथि होनायमोन आरो दा आङो मोनसे बे सिमांखौ 1 स्टेप जादों बादि जाफुंबाय होनना सानना लानो हायो जेनेबा माने गहपुर आरो सनितपुरनि बर'फ्रा दा 60 खानसो ना 60 गामिया दा जोंनि बिटिआराव हाबसनबाय आं वेलकाम खालामदों आरो गासिबो गामि जोंनि बिटिआराव हाबनाय गामिनि गासिबो रायजो राजाखौ वेलकाम आं बिटिसिनि सासे एम जानानै वेलकाम खालामदों बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर एकर्डनि दिनैहाय एकर्ड डे जिहेतु बे एकर्ड डेनि आङो बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे जोंनि सरकारनि गासैबो EM MCLA MLA आरो गासैबो डिपुटि चिफ बिथांमोननिसिमबो आं बे समाव गाहाम हामलायनाय बावहरदों आसाम सरकारनि मानगोनां बयजोंबो सिनायजानाय आरो मुंदांखा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिमबो दिनै बिटिआर एकर्ड डेनि आं गाहाम हामलायनाय बावहरदों आरो बिटिआर एकर्ड डेनि बे गाहाम हामलायनाय सानाव जोंहा दिनै मोनसे गोजोनथाव खौरां मैया आसामनि बयजोंबो अनसायजानाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर'नि गोबाव समनिफ्राय जि जोंनि मोनसे डिमान्ड दङमोन बिटिआर एकर्ड हिसाबै बर'नि सानजाहा जोंनि सिमा बारायनाय दा बे हिसाबै जोंहा 60था बर' गामि मैयानि समाव आसाम सरकारनिफ्राय सोसननाय जाबाय बेनो 43 गामि रेभिनिउ आरो मोन 17 गामिथाया जोंहा सुबा मोन 60 गामि मैया आसाम बिटिआरनि मेपआव गोदानै सोसननाय जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद
जोबोर गोग्गाथाव बाथ्रा खारन जोङो दिनैहाय गोबां बोसोरनिफ्राय दिनै मोनसे संग्रामजों फैनाय संग्राम खालामनायनि उनाव मोनसे एकर्ड जाबाय आरो बे एकर्डनि दफा हिसाबै मैया मावफुंजाबाय आरो बे हिसाबै फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर एकर्डनि जि दफाफोर बियो आरोबाव गोख्रोंसिनै मावफुंजागोन बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रिया मैया बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि जि अनसुंथाइ होनो फोसावदों बे जोंनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा शहीद जोंनि मुंख्लं नखरनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा मानोना जोङो नुबाय सोमावसारनायनि गेजेरजों जाय मुंख्लंफोरा गावनि जिउखौ दान होलांबाय बिथांमोननि नखरा आरो जिउमाया ओरैनो थाङाखै आरो बिथांमोननि नखरखौ दिनैहाय आसाम सरकारनिफ्राय माने जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुभमेन्टखौ दिनैहाय सिक्रिटि होदों सिक्रिटिनि गेजेरजों दिनै एकर्ड जाबाय आरो बेनि गेजेरजों मुंख्लंफोरनो दिनैहाय रांखान्थियारि अनसुंथाइ होनाया जोंनि थाखाय जोबोर बर' माहारिनि थाखायनो गोग्गाथाव बाथ्रा दा नैबेयाव 80% थानाय जि बर' थानाय गामिफोर बेखौ फार्स्ट फेज हिसाबै सोसननाय जादों नाथाय माखासे गामिफोर जोंहा सोसननांबावगौ दङ बेयावबो जोङो लासै लासै बे सोसननाय खामानिया कन्टिनिउ जागोन 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार